हेलो लोगोफोर गिबियावनो बयखौबो स्कुल टिउसन सेन्टार टिउसनालावहाय बरायग्रोना लानाय जाबाय जों दा बे भिडिअ सावरायगोन आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 नि मेथ्सनि सायाव सावरायगोन बेवहाय फार्स्ट कुइसनाव दङ गंसे हासुं गंसे जं हासुं आरो मोनसे खावलुरनि हासाया समान आरो बिसोरहा मा दङ समान जौथाय दं बिसोरनि रोजागासिनि रुजुथाया जाबाय ए सिलिन्डार ए कन ए हेमिस्फियार आर of equal base and have the same height the ratio of the volume of their volume is जे बिसोरनि जोङो रोजागासैनि मा खालामनांगौ जोङो रुजुथाय दिहुननांगौ ना जे जोंथ' हासुं होनबा मा मिथियो जों हासुंखौ मिथिखायो जोंना बयबो सिलिन्डार बेनिफ्राय आरो जं हासुं होनबाबो मिथिखायो ना जं हासुं बेनिफ्राय खावलुरा जाहैबाय खावलुरा मा जागोन दुलुरनि नैबे दुलुरनि खावसे बियो मा होनो दुलुरनि खावसे बियो ना नैबे दुलुरनि खावसे बाहागोआ मा जागोन खावलुर जागोन दुलुरनि खावसेया मा जागोन खावलुर होमबा नैबेवहाय जोङो नैबेखिनियाव जेब्ला बानायगोन ना जों नैबेखिनिखौहाय हमबाय इयोहाय खावलुर अब्ला बेवहाय जोङो बिसोरनि रोजागासै बेवहाय मा होनदों बिसोरनि हासाया समान माने माया समान जागोन गासिबो दियाहाय बेवहाय खावाहाय समान जाजोबगौमोन होमबा आरखौ लागोन जोङो आराहाय गासिबो मोनथामाव मा जागोन बियो समान जागोन आरो जौथाय एइचआबो मा जागोन समान जागोन दानिया बिनिफ्राय मा होनना बुंदों बेवहाय बिसोरनि रोजागासैनि मा खालामनांगौ जोङो रुजुथाय दिहुननांगौ होमबा हासुंनि जेनाखि हासुं बे हासुंनि रोजागासैया मा जागोन फाइ आर स्क्वायर एइच ना फाइ आर स्क्वायर एइच बिनिफ्राय कन एबा मा होनदों जं हासुंनि रोजागासैया मा जागोन 1/3 फाइ आर स्क्वायर एइच बिनिफ्राय आरो मा दङ खावलुरनिया जाहैबाय 2/3 फाइ आर क्यूब 2/3 फाइ आर क्यूब होमबा दानिया जों बेवहाय जिहेतु जों केन्सेल खालामनो हागोन बेवहाय ना जिहेतु रुजुथाय राननायावहाय ना होमबा फाइ आर स्क्वायरजों फाइ आर स्क्वायर दानदो जोंना फाइ आर स्क्वायर बेनिफ्राय फाइ आर स्क्वायरजों फाइ आर स्क्वायर दानबाय होमबा आराहाय बावनो थागोन मोनसे थागोन मोनथाममोन नालाय दाना मा होनबावदों बेवहाय जिहेतु नैबे आर खावलुरनि आर बियो माया जायो नैबे जौथायानो जायो जौथायखौ समान होनना बुंदों ना होमबा एइच दानबावदो मा थाबाय बेवहाय 1 रुजुथाय 1/3 बेनिफ्राय 2/3 नेक्स्ट दाना मा खालामदो बेवहाय गाहायाव बिसिना मा दङ 1/3 दंना गाहायावहाय होमबा जों बेखौ बोखारबाय जों नैबे गासिबोजोंबो 3 सानजाबना होदो जुदि 3 सानजाबना होयोबा मा जागोन बेवहाय 3 होमबा 3 जों 3 दानगोन बेवहाय 1 3 जों 3 दानबा मा थागोन बेवहाय 2 माने मोनथामजोंबो 3 सानजाबना होबाय बा जों बिसोरखौहाय बेजों सानजाबदेरहरबानो जाबाय ना 3 खौहाय होमबा मा जाबाय बेवहाय रेशियो मा जागोन 3:1:2 होमबा मा जागोन अपसन नम्बराहाय 312 बियाहाय मा जागोन कारेक्ट एन्साराहाय अपसन नम्बर बियाहाय ना दाना नेक्स्ट मा दङ मोननै अनजिमानि रुजुथाया 3 रुजुथाय 5 जुदि मोनफ्रोमबोनिफ्राय 9 दानख'यो अब्ला गोदान अनजिमानि रुजुथाया 12 रुजुथाय 23 दुइसिन अनजिमाया जाबाय जे मोननै अनजिमानि रुजुथाया मा होनदों 3 आरो 5 होमबा जों बेखौ हमबाय 3x आरो मोनसेखौ मा हमबाय जोङो 5x बेनिफ्राय बिसोर मोनफ्रोमनिफ्रायबो मा दानख'नांगौ होनदों मा दानख'योबा बिसोर मोनफ्रोमनिफ्रायबो जेब्ला जोङो 9 दानख'गोन ना जेब्ला जोङो 9 दानख'गोन अब्ला गोदान सोमजिनाय जेनाखि अनजिमा बिनि रुजुथाया मा जागोन 23 बाहागोनि 12 दाना बेखौ जोङो जेब्ला बानायगोन जोङो ना जेब्ला जोङो बेखौहाय सानजाबगोन जोङो 23 जों जोङो नैबे गोजौनिजों गाहायनि सानजाबो नालाय ना बेजों जोङो नैखौ सानजाबा बेसेबां मोनगोन जोंलाय 69x ना 69x दाना 12 जों 5x सानजाबा बेसेबां जागोन जोङो जिहेतु इसोर मोननैया प्लास ना मोननैबो होमबा बे आगदाथिं थाहैगौमोन होमबा आगसिथिं लाबोयोबा मा जागोन बे 60x समान दाना नैबे गाहायनिया मा जाहैगोन आगदाथिं थाहैखागोन बियो ना होमबा बेसेबां जागोन बेवहाय 1 माइनास प्लास माइनास 108 दाना नैबे माइनास बे माइनास जागोन होमबा बे आगसिथिं थागौमोन डाइरेक्टहाय थोंजोङै प्लास जाहैबाय मा जाहैगोन बियो 27 7 2 थाबाय 18 बा मा जागोन बेवहाय 207 हा 207 मा जाबाय बेवहाय 69 निफ्राय मा थागोन 9x ना 9x ओरैजाय मा थागोन 99 दाना 9 जों 99 खौ रानबाय 11 दाना होमबा मा जाबाय बेवहाय अनजिमाया जोङो x नि मानखौ मोनबाय 11 मोनबाय x नि भेलुखौसो जों 11 मोनदों दाना माखौ सोंदों बेवहाय दुइसिन अनजिमा स्मलेस्ट नाम्बार मा दुइसिन अनजिमा बेवहाय मा जों मा लादोंमोन मोनसे 3 आरो मोनसे 5 ना 3 आरो 5 होमबा बेवहाय मोननैजों बेवहाय 3 आ फिसासिन होमबा 3 जों मा सानजाबनांगोन जोङो 11 माबे सानगोन जोङो 33 होमबा माया जागोन एन्साराहाय अपसन नम्बर C 33 आहाय कारेक्ट एन्साराहाय जागोन आरो देरसिनखौ सोंनायबा जोङो 5 जों सानजाबदोंमोन 55 जाबायमोन बियो ना जुदि मोनसे खावलुरनि सखावा फाननै अब्ला बिसोरनि दुलुर बिखुं दब्लायथिनि रुजुथाया जे बेवहाय
जिहेतु दुलुर होनना बुङो बेना दुलुरनि जिनाखि मा होनो बेवहाय दुलुरनि सख'आ फाननै होनना बुङो बेवहाय ना बेनिफ्राय मा होनना बुङो बिसोरनि बिखुं दब्लायथिनि जोङो सारफेस एरियानि मा खालामनांगौ जोङो रेशिअ दिहुननांगौ होमबा बेवहाय हमबाय जोङो मोनसेखौ जोङो मोनसे स्पियारखौहाय ना बेवहाय मोननै स्पियार मोनसे स्पियारनि जिनाखि दुलुरनि जिनाखि मोनसे सखा बेखौ आरो मोनसेया फाननै होनना बुंदों नालाय ना मोनसेया फाननै नालाय मा जों बेवहाय 2r मोनसेया फाननै नालाय मा जाबाय 2r दाना बिसोरनि जिनाखि बिखुं दब्लायथि जे बेवहाय दुलुरनि बिखुं दब्लायथि दिहुननाया मा जागोन 5r 4r स्क्वायर हा 4r स्क्वायर दाना बेवहाय मोननैनाबो सेम जागोन ना जाया बेवहाय मोननैनाबो फर्मुला एखे मोननैबो मा होनदों बेवहाय दुलुर होनना बुंखादों बेयाव ना सरि नैबे खावलुर नङा दे बर'आवहाय गोरोन्थि जादों दुलुर बेवहाय स्पियार होनदों ना हेमिस्पियारबासो मा जागोन खावलुर जिहेतु बेवहाय स्पियार होनना बुंदों ना बेखायनो बेयाव मा जागोन बियो दुलुर दुलुरनि सखा बेयो ना मा जागोन दुलुरनि जेनाखि मानिखौहाय बिखुं दब्लायथि गासै बिखुं दब्लायथि बे मा जागोन 4r स्क्वायर होमबा बेवहाय S1 नियाबो मा जागोन 4r स्क्वायर आरो बिनियाबो जागोन S2 नियाबो बेवहाय S2 निया मा जासिगोन 4r स्क्वायर जागोन मानो होनबा बेवहाय मोनसेयाहाय r सखावाहाय ना मोनसेया सखावाहाय r नैबे S1 नि सखावा r आरो S2 नि सखावा मा जागोन 2r माने फाननै होनना बुङो नालाय बेवहाय 2r होमबा 4r जों 4 दानबाय मा थागोन बेवहाय r स्क्वायर थाबाय आरो बेयाव मा थागोन 4r स्क्वायर जागोन बे स्क्वायर खालामा ना होमबा r स्क्वायर होमबा मा थागोन बेवहाय 1/4 मा जागोन 1 रेशिअ मा जागोन बेयो 4 अपसन नाम्बार सियाहाय जागोन बेयो दा नेक्स्टआव दं जुदि मोनसे हासुंनि खाव हांखोआ 5 सेन्टिमिटार आरो हासुंनि रोजा गासेया 650 सेन्टिमिटार किउब अब्ला हासुंनि जौथाया जाबाय जे बेवहाय मा दङ जुदि मोनसे हासुंनि खाव हांखो d बेवहाय ना dआ बेसेबां जाना दं बेवहाय 5 होमबा rआ बेसेबां जागोन बेवहाय 5/2 एबा मा जागोन बेवहाय 2.5 ना बेनिफ्राय मा होनो बेवहाय हासुंनि जौथायखौ दिहुननांगौ जोङो बेनिफ्राय बेवहाय मा दं रोजा गासेया हासुंनि जिनाखि रोजा गासैयाहाय दहाय जों मोनखांखाबाय ना हासुंनि रोजा गासैया मामोन 5r स्क्वायर h हासुंनि जिनाखि रोजा गासै बियो मा 5r स्क्वायर h बियो होनाय दङ 650 होमबा जोङो h नि मानखौ दिहुननांगौ फाइनि माना मा बेवहाय 22/7 r नि माना बेसेबां जागोन बेवहाय 5/2 लाबाबो जाबायना आर नाबा 2.5 लाबाबो जागोन बेयाव मा जागोन 5/2 into 5/2 = 650 ना होमबा दाना बेवहाय 2 जों इखौ रानबा मा जागोन 11 ना 5 जों इखौ रानदो 5 जों इखौ रानबा मा जागोन बेवहाय 1 हरबाथ' ओरैजाय बेसेबां जाबाय 15 30 130 ना 130 दाना 5 जों इखौ रानबावदो 5 जों जेब्ला इखौहाय रानगोन बेसेबां जागोन बेलाय 5 जों रानोबा ओरैनो 2 हरबा 6 26 दाना ओरै मा थाबाय 7 आरो 2 14 जों सानजाबावदो बेखौहाय ना 14 जों इखौ सानजाबहरबा बेसेबां मोनगोन होमबा 11 जों राननांसिगोन जोङो होमबा बेवहाय मा दङ h = मा जागोन बेवहाय होमबा ओरैजाय 26 × 7 बाय मा जागोन बियो 11 बेवहाय थाबाय बेना बेयाव मा थागोन 11 ओरैनो 2 दंबायमोन ना 2 × 2 होमबा 2 जाबाय बेना दानिया मोनसै जेब्ला जों बेखौहाय दाना सानजाबदो 7 नैबे 2 ना 7 नि 2 जों 14 जों 26 बेसेबां जागोन ओरैजाय 104 आरो ओरैजाय मा जागोन 26 104 26 364 ना मा जागोन बेवहाय 364 बाय मा जाबाय 11 दाना बेखौ रानदो ओरै 11 3 हरबा 33 34 बा ओरैजाय 34 थाबाय 33 होननाय लोगो पइन्ट सामथिं जागोन बेना मा जागोन बे 33 नि 33 फार्म जागोन बेवहाय ना 0 9 बेफोरबायदि थांगोन बियो मा जागोन बेवहाय एन्सारा मा जागोन जे 33 नि खाथियाव दं बियो ना मा जागोन अपसन नाम्बार सियाहाय 33 आहाय जागोन बियो माने ओरैजाय 33 मोनखाबाय जोङो ना ओरै 34 बो दोहैखिया आरो 34 ओरैजाय देरसिन जानायबा दशमिकनि बेवहाय ना ओरैजाय दशमिकआ ओरैजाय जेनेबा 33.99 बेफोरबायदि मोनोबा 34 जागोन नाथाय अपसनाव 34 गैखाया होमबा जों मिथिखाबाय बेखौ राननाय नांला ना मा जागोन बेयो 33 आनो जागोन बेयो ना नेक्स्टआव दं 9 नि गिबि मोनबा सानजाबथायनि गড়ा जाबाय गिबि मोनबा होनना बुंदों ना गिबि होननाय लोगो लोगो मा 9 18 27 ना 36 बेनिफ्राय मा जागोन 45 ना होमबा बे गिबि मोनबा बिसोर गिबि मोनबानि माखौ दिहुननांगौ जोङो गड़खौ दिहुननांगौ ना माया जायोमोन गड़ाहाय जेब्ला जों गड़ दिहुननांगौ अब्ला मा जायो जाय गेजेरनि अनजिमा बेनो ओरैबो मोननै थाखाबायना माबायाव गेजेराव दङ 27 होमबा मा जागोन 27 आहाय बिसोरनि गड़ जागोन अपसन नाम्बार बि आहाय कारेक्ट एन्सार आहाय जागोन बियो
साबा मानसिया मोनसे हाबाखौ 10 सानाव फोजोबो बेसेबां सानाव सासे मानसिया बे हाबाखौ मावनो हागोन ना मावनो हागोन बेहाय मावो बेखौहाय दिहुननांगौ एखे हाबाखौ मावनो हागोन बा मावो बेखौहाय दिहुननांगौ जोंना बेसेबां सानावहाय ना जिहेतु साबा मानसि ना बेसेबां सानाव फोजोबो 10 सानावहाय होमबा मा होनदों सासे मानसि बेसेबां सानावहाय फोजोबो बेखौहाय दिहुननांगौ मा जागोन बेयावहाय जे सासे मानसियाहाय ना गासै खामानिया बेसेबां जागोन बेवहाय 50 ता 50 ता खामानिखौ सासे मानसिया मावनांगौबा बेसेबां जागोन बेवहाय 50 डेजआनो नांगोन बेवहाय ना बेसेबां नांगोन बेवहाय डेजआहाय 50 डेज नांगोन बेनोहाय 50 डेज अपसन नम्बर एयाहाय जागोन जुदि सानैखौ सोंनायबा मा जागोन बेवहाय जुदि सानैखौ सोङोमोनब्ला ना सानैखौ जेब्ला सोंबाय जों बेवहाय सानैखौ सोंनाय लोगो लोगो बेवहाय मा जागौमोन सानैखौ सोंबाय बेवहाय मा जागोन 2 होमबा जोङो 2 जों मा खालामनांसिगोन बेखौ राननांसिगौमोन ना होमबानो जों माखौ मोनसिगौमोन जोङो d खौ मोनसिगौमोन जोङो अब्ला मा जागोन 2 जों हायखौ रानबा 25 होमबा 25 डेज नांगौमोन बेवहाय ना d आ मा जागौमोन 25 जागौमोन होमबा बेवहाय सासेल' सोंदों नालाय मा जागोन अपसन नाम्बार एयाहाय 50 डेजआहाय नांगोन बियो दानिया नेक्स्टआव 999 आरो 3000नि गेजेराव थानाय मोनब्रै सानजिमा गोनां अनजिमानि मोनबेसे अनजिमा दं बेखौहाय दिहुननांगौ होमबा जों मिथियो 999 आरो 3000नि गेजेराव थानाय होमबा 999नि उनावहाय फैनाया मा जागोन 1000 जागोन बेना मोनब्रै सानजिमानि बिनिफ्राय मा खालामनांगोन जोङो नैबेनि गेजेरनिखौ लानांगोन 3000खौ जों लाफानांनाय नङा ना 3000खौ जों लाफानाङा होमबा मा जागोन 999निफ्राय 3000नि गेजेरनिया मा जागोन होमबा जोङो 3000निफ्राय मा खालामदो 3000निफ्राय 1000खौ दानख'दो होमबा बेसेबां जागोन 1000खौ दानख'योबा बेवहाय 2000 जागोन होमबा मा थागोन बेवहाय गासै 2000 मोनब्रै सानजिमानि अनजिमा थागोन बेवहाय जुदि 3000खौबो लाफानो थिनायमोनबा 3000खौबो जुदि लाफानांगौमोनबा गेजेरनिखौ होनना बुङाखैमोनबा जुदि 999निफ्राय 3000सिम ना 3000सिमावहाय मोनब्रै सानजिमानि मोनबेसे अनजिमा दं होनना बुंबा मा जागौमोन बे जोङो नैबे 3000खौ लाफानांगौमोन नालाय बेवहाय +1 होनांगौमोन होमबा 2000 1 जागौमोन जिहेतु बेवहाय गेजेरनिखौसो होनना बुंदों ना नि गेजेरावसो होनना बुंदों माने बिनि उननिखौसो मा जागोन बेवहाय मा जागोन एन्साराहाय अपसन नाम्बार सियाहाय 2000 जागोन दानिया नेक्स्टआव दङ बबे मोनथाम खनानि हेफाजाबाव मोनसे आखान्थिथामखौ आखिनो हाया ना बबे मोनथाम खनानि हेफाजाबाव होमबा जों बेखौ दाजाबो खनाफोरखौ दाजाबगासेया बेसेबां जानांगौ जोंनियावहाय आखान्थिथामनि खनानि दाजाबगासेया 180 होमबा जों बेखौ दाजाबदो जिहेतु इयावहाय 75 55 ना बेखौ दाजाबदो जोङो बेजों दाजाबा बेसेबां जायो 10 1 थाबाय ओरैजाय 12 13 जों 60 बेसेबां मोनखो जोंलाय 190 मोनबाय जों ना 190 मोनबाय होमबा जोङो बेवहाय बेसेबां मोनखो जोङो 192 जानो नाङा 180 जागोन बेयो ना होमबा अपसन नाम्बार इयानो जागोन बियो दाना जोङो नैबे माखासेखौ नायबावदो जोङो जेनेबा 85 आरो 35 ना बेनिफ्राय 0 ओरैजाय 11 12 जों 60 जों 180 बेथ' जाखादोङो बेनिफ्राय बेखौ नायबावदो 90 जों 40 जों 50 जों 90 जों 180 ना 5 जों 165 जों मा जागोन बेवहाय 170 जों 10 जों 180 होमबा इसोर गासिबो 180 जाजोब्बाय ना होमबा मा जागोन अपसन नाम्बार इयावनो जों मोनखायाखै जे मा मोनखायाखै जोङो 180 मोनखायाखै 190 जादों होमबा बेखायनो जोङो मा नैबे एनिजों बेयावहाय होनाय खनाफोरजों जोङो मा खालामनो हाया मोनसे आखान्थिथाम जोङो आखिनो हाया जों ना होमबा एन्सारा मा जागोन अपसन नाम्बार इयाहाय जागोन बि दानिया नेक्स्टआव दङ 9 आरो 15नि दुइसिन आगोसार सानजाब मोनथाया माने दा लवेस्ट कमन माल्टिपल अफ 9 and 15 इज माने कमन माल्टिप्लिकेशन माने दुइसिन आगोसार माने एलसिएमा मा जायो बेखौहाय दिहुननांगौ ना 9 आरो 15 9 आरो मा होनदोङो 15नि एलसिएमा मा जागोन जुदि जों बेवहाय जुदि जों मोननैनिबो रोदा अनजिमाखौ लायोबा बेवहाय ना मोननैखौबो जों 3 जों हायो एखौहाय 3 एखौहाय 5 दाना हाला जों बेखौ सानजाबदो 3 सानजाब 3 9 सानजाबबा बेसेबां जागोन 45 होमबा मा जागोन बेवहाय दुआसेयाहाय 45 जागोन जुदि दियासाखौ नायबा दियासाया मा जागोन बेवहाय 3 माने मोननैखौबो 3 जों राननो हादों नालाय ना बेवहाय दुआसा दिहुनसिन नालाय माया जागोन 45 माने दुइसिन मोननैजोंबो सानजाबना मोननाय दुइसिन अनजिमाया मा जागोन बेवहाय होमबा मा जागोन बेवहाय मा जायो दुइसिन आगोसार सानजाब मोनथाया 45 जागोन बे ना आरो जोंनियावहाय नाय जोङो अपसनाव नायबा मिथियो जे जोङो 50खौ जोङो 9 जों राननो हाया 55खौ 9 जों राननो हाया 60खौबो 9 जों राननो हाया जोंना होमबा बिसोर मोनथामा नंखायानो बिसोर मोनथामखौ जोङो 9 जों सानजाबनानै मोनखाया बेनिखायनो मा जोङो 45खौल'सो मोनखायो बेखायनो जोङो अपसनखौ नायनानै जोङो 45खौ होनो हायो जोङो ना दानिया नेक्स्टआवहाय हाउ मेनि लाइन्स केन बि ड्र थ्रु
2 given points माने मोननै होखानाय बिन्दोनि गेजेरजों मोनबेसे मा होनो हांखो बोनो हायो बा लाइन बोनो हायो मोनबेसे हांखो बोनो हायो माने बेवहाय मा होनदों मोननै बिन्दो होखानाय दं बेना मोननै बिन्दो बे मोननै बिन्दोनि गेजेरजों मोनबेसे हांखो बोनो हागोन जोङो only one ना मोनसेल' हांखो जोङो बोनो हागोन जोङो ओमफ्राय जों अपसन नाम्बार ए जुदि मोनसे बिन्दोजों होनायमोनबा जों बेवहाय सानथ्र'हायै जों मा खालामनो हागौमोन हांखोफोर बोनो हागौमोन ना जिहेतु मोननै होन्दों नालाय बेखायनो मा जागोन मोनसेल' जों बेवहाय हांखो बोनो हागोन जोङो let the LCM and HCF of two numbers be 276 and 3 respectively. If the 1/3 of one number is 23, then the other number is माने बेवहाय कुइसनखौ बर'नि टाइप खालामबावनो बेवहाय मा दङो हमबाय दुआसा आरो दियासा माने मोननै अनजिमानि हमबाय मोननै अनजिमानि दियासा आरो दुआसाया फारियै 276 आरो 3 बिनिफ्राय जुदि मोनसे अनजिमायाहाय ना जुदि मोनसे अनजिमानि 3 बाहागोनि से एबा 1/3 23 अब्ला गुबुन मोनसेया मा जागोन मोनसेखौ मा होनदों जे बे मोनसे अनजिमानि मा होनदों बेवहाय मोनसे अनजिमानि 3 बाहागोनि सेया बेसेबां होनना बुङो 23 होमबा मा जागोन बेवहाय एक्सआ बियो मोनसेया मा जाना दं बेवहाय 69 जाना दं माने मोनसेया 69 जायोब्ला गुबुन मोनसेया मा जागोन बेखौहाय दिहुननांगौ जे जों मा मोनथियो मोननै अनजिमानि सानजाबगासिनि समान मा जायो दुआसा सानजाब दियासा मा होनदों मोननै अनजिमा हमबाय मोननै अनजिमायाव मोनसेखौ x आरो मोनसेखौ जों 69 मोनबाय जों ना मोनसेखौ 69 मोनबाय बे मोननै अनजिमानि सानजाबगासिनि समान मा जायो होनना बुंदों मोननै अनजिमानि सानजाबगासिनि समान मा जायो LCM into HCF होमबा x खौ लाखिबा मा जागोन बेवहाय 69 आ रानहैगोन माखौहाय 276 into 3 खौहाय ओरैजाय मा जागोन 4 जों बेखौ रानबा ओरैजाय 36 6 थाबाय होमबा 3 बाथाय ओरैजाय 24 जों 3 जों 27 होमबा 4 थांबाय बेना 4 जों 3 जों सानजाबा बेसेबां जागोन बियो 12 एन्सारा मा जागोन होनबाथाय एन्सारा बेवहाय अपसन नाम्बार C 12 आवहाय कारेक्ट एन्साराहाय जागोन बियो ना स' दिनैनिफ्राय बेखिनियानोसै गोजोन्थों